Bye. Hey guys, welcome back to my YouTube channel. To look for dini ang new room lo shift za verna. To dayang do sino zoni new room ko dikhen di. To bini si kaun look for ang muse update ar na to kasi binantang mana dasan dia minti khabai jana ngono an ba everybody omani muse gikrong to biram feeding to nongtang mana dasan di sero to prayana minti khabai jana ngono ba board viral jaga sino oma ko look for oma ko sorkari fray futarna jadeng ar na jahate omaya ar omani biram ar gusara ar mansini o badera be thanki orang look for to look for goबां tension ar na do prayana miti khagu jaw angni godoni viewers fora jahaबो look for मोनसे omani farm dङ ar na to बोरैबा sang लोगोफोर sang बोसोरनिफ्रायनो sang इनभेस्ट खालामबोबाय किन्तु होनबाबो जों अमानिफ्राय बेसां प्रफिट मोननांगौ जों बिसिबां मोननो हायाखै आरोना तो बे समावनो बिदि बेराम फैना होदोंब्ला बहुत गोदोर झटका नाङो आरो तो सरकारा बिनि एसे राहा लागोन अमा फुथारनायनि नामाव सरकारा माया मोनसे होगोन होननानै फोसावदों आरोना तो आसा खालामो सरकारा बेखौ होगोन तो बिदि होआबाथ' गासिबो सेस धंस आरोना मानोना बर'फोरनि मेन गुदि गोदोनिफ्राय जि सोलिबोनाय जि फैसा एसेल'फोर खामायनायनि मेन माबायानो जाहैबाय अमा आरोना बर' अमाखौनो बर'फोरनि मेन होननानै बुंनो हायो आरोना तो जानायनि बेलायावथ' बर'फोरा अमा जाखायो नङा होमबा तो अमाखौथ' मोनजाला बायदियानो दासान्दि जाय अमा लाभार कमेन्ट खालामबानो जाबाय सेस नोंथांमोना प्लिज नोंथांमोना गावनि अमानि फार्मफोरखौ क्लिन खालामबानो जाबाय आरो बेलेगनि जेनेबा बाहेरनि अमा बेदर बायनाङा आरोना ओमफ्राय अमा बेदर बायनानै बिदि खालाय दैफोनफोरखौ गारनाङा आरोना तो अमा फार्मफोराव अमा फार्म दङबा नोंथाङा साब सिखोन लाखिबानो जाबाय बिसोरनि अनलि बिसोरनि आदारखौ होबानो जाबाय आरोना बेलेग जेबो बाहेरा हाबनो होखानाङा आरोना तो आखाइफोरखौबो मोजाङै सुनानै अमा आदार होबानो जाबाय आरोना तो अमा फार्मल' नङा नोंथाङा नोंथांनि अमा जेनेबा अमा मासे बारियाव खानायफोरावबो साफायै गुबुननि जेबो बारहावा नांनो होना आरोना तो बिदि खालामब्ला अमानि जि सन्देरनाय बेरामा एसे थाब थायो आरोना तो बेखिनियानोसै आं एसे मिथिनायखौ बुंबाय आरोना किन्तु जिबायदि भाइरेल जादों होनना खोनादों तो बहुत जेनेबा माबा आरोना सरकार दासान्दि कारेन्ट होनानै बुथारगासिनो तो बोरै कारेन्ट होनानै बुथारदों एसे नायना लाबानो जाबाय आइ गिथावनानि आइ आं नायनो हानाय नङा लोगोफोर Dia pun lele sama sekali. Bye. Cái thằng đường mà to. Gặp được. Quế nó gặp được. Quế nó gặp được thì là. लोगोफोर नुबायना सां अना खानाय फुथारनो गोनां जादों आरोना उफाय गैया बिदि फुथाराबाथ' बहुत सन्देरगोन ना जायनियाव जायाखै बेबो जागोन तो मोजाङै फार्मफोरखौ साखोन सिखोनै लाखिबानो जाबाय आरो तो बेनो आंनि बुंनायसै आरो जेबो खालायदैफोर फार्मनि खाथियाव जेबो बाहेरनि मुवा बेसाद अमाफोरखौ बुजिदों ना माबा खालामनाङा आरोना टाच खालामनाङा तो दायो आं देखायनोसै आंनि गोदान रुम आरोना तो गाइस दिस इज माय निउ रुम बहुत फिसानि लोगोफोर हा एसे माबा आरो देखायगासिनो लोगोफोर दिनैसो फैदो नालाय तो बेनिखाय बारा साजायनाय जायाखै आरोना तो आंनि रुमा बे जाबाय बेनो बहुत मैला दै बहुत फिसानि लोगोफोर हा ओमफ्राय नियाव थायो आबौमोन आरोना तो बिसोरनियावबो बहुत मैला बिसोर दोङो देखायथ'ला आबौमोनखौ तो एसे गाज्रि आरोना रुमा तो नैबे जाहैबाय जोंनि किटचेन नै नर्मेल रुम तो बाजेटखौ आङो मालाबा मोजाङै देखायगोन आरोना तो इदि दोङो आरोना नै तो नैजा दोङो मोनसे दरजा बाहेरनिफ्राय बिदि आरोना तो गाइस बेनोसै जोंनि रुमा नैबे आंनि माबा हाबनाय मिथि आबौमोननि हाबनाय आरोना ओमफ्राय गासैबो फेमिलि रुम आरोना नै ओमफ्राय नैबे मालिकनि बिल्डिं गोजौ अके लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअ आरोना तो जि हाया एसे फोसावबाय एसे आपडेट आरोना तो जाय सोरबाफोर मोनथियाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों मोनथिना लाबानो जाबाय आरोना तो बारा सिन्थाबो खालामनाङा मानोना सरकारा बिनि हिसाबै एसे हेफाजाब होगोन फुथारनाय अमाफोरनि एसे फैसा होगोन होनना बुंदों आरोना तो बेनोसै तो गुड नाइट लोगोफोरा बहुत लेट जाबाय भिडिअ होनायाबो 9टा 10टा जालांसिगोन तो गुड नाइट लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे तो दिनैनि थाखाय बाय बाय